सनिता रथ' आं नोंजों गोबां खोथा रायलायनांगौ दङ। नाथाय आंहा नोंजों जेबो खोथा गैया। मा खोथा बेलाय? नों आंनि फनखौ मानो रिसिभ खालामा? आं नोंनि फनखौ मानो रिसिभ खालामनांगौ जेनेबा? मानोना आं नोंखौ मोजां मोनो। लाजिनो ओंखाराखै नामा बे बाथ्राखौ बुंनो? हाबा जाखांनानै सासे सिख्लाखौ मोजां मोनो होननानै लानो? आंहा नोंखौ मोजां मोनो होननायाव आंहा नोंखौ मानो लाजिनांगौ जाखो? खोनासं, नों जुदि आंखौ थार गोसोजों मोजां मोनोमोनब्ला आंखौ गारनानै गुबुन सिख्लाखौ हाबा खालामनाय नङामोन। नों बुजिनो नाजा सनिता, मानोना बे हाबायाव आंहा जेबो गोजोननाय गैयामोन। मानोना बे हाबाया आंनि राजिनि अनगासो जादों। नों बारा लेक्सार होनाङा मिथिबायना? मानोना नों गोसो गैयामोनब्ला बे हाबाखौ खालामनाय नङामोन। आंखौ बारा बुजायनाङा। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै मोनसे कमेन्ट खालामनानै हरदो। नैबे गोदान भिडिअखौ फुल नायनो थाखाय लोगोफोर बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। बे भिडिअखौ आं नोंथांमोननो लास्टाव बुंनानै होगोन। लोगोफोर, नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गोरोन्थि। बेयो मोनसे गोदान शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै बे भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों अबुल नार्जारि, प्रनिता नार्जारि, सुबुंसार ब्रह्म, सनिता बर', बाबलु नार्जारि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होलांबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों खोरोम मुसाहारि आरो बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट राइटिं, डिरेक्सनानो जादों नयन मुसाहारि आरो केमेरायानो जादों प्रेमन्त नार्जारि। नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों प्रनिता नार्जारि अफिसियेल। लोगोफोर, नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनावबो थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन। बिदिब्ला लोगोफोर, नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।